Wah, commando! Lagaw, commando! Hoi, commando! Commando! Maaf baidi. Kondisi ada ini. Halo kabar, welcome back to the channel. Teman-temanku bayang nih Demal Vlog YouTube channel आरोबाव दिनै मोनसे गोदान भिडिअ गासिबो बरनाय थालायबाय लोगोफोर ओमफ्राय नै आं दायो खारग्रा फिल्डआव दंफैयो बिराद गोबावनि उनाव आं दिनै खारनो नागिरदों आरोना मैयाबो खारदोंमोन आंना दिनै सेकेन्ड टाइम खारनाय आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था माबायदि जायो दिनैनि खारनाया फिल्डआबो ओरैबायदि दै जाना दंखाजोबो लोगोफोर मा बुंनो अखायानो गारला नालाय हाबाय थाबाय ओमफ्राय बैयाव खावसे लोगोफोर दङ आंनि जाय खारगोन बेयाव दङ ओमफ्राय लोगोफोर खावसेया बेलेग फिल्डआवसो खारबाय दं आरोना बेयाव माने दै जाजोबना दङ बेनिखायनो बे फिल्डआव खारथ'वाखै जे दै जाबाबो जोङो दिनै खारसै आरोना नोंथांमोना नायनो गोसोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय दिनै भिडिअ माबायदि जायो थ' गाइस लेट्स गो गाइस नायलांबाय था Hey guys, naik fit ke माबायदि लोगोफोर खारना माया नै इयाव दङ आरोना ओमफ्राय माखासे फैबावनो दंबावो ओमफ्राय इसोर माबा थास' बिबार हाला जागासिनो मा थास' बिबार हाला जाबाय दं माथो माबायावनो 100 ना मा होनदों मुथासेयावनो नोङो हाला जानानै जायगा थास' बिबारनि मा थास' बिबार हो एसे बायनाय दं थास' बिबारखौ नोंथांमोना आं फिल्डखौ खोन्थाना दोननि माबायदि खेबसे राउन्ड गिदिंना खोन्थानि लोगोफोर माबायदि हाब्रु जाना दं माबायदि दै जाना दं आरोना नायनो हागोन नै मोजां खारो आरोना लोगोफोर नै ओरैबायदि दै खारनायानो रानिंआ जेनेबा 1 पाक खारनायाव 2 पाक खारनायनि समान बोलो नांगौ आरोना दै ना नै इफोराव दै निसिन हाबसै आरोना लोगोफोर नै बेयाव खारनांसिगोन उपाय गैया खस्थ' खालामखानांगोन नालाय A few moments later थ' लोगोफोर खारग्रा फिल्डआव मानसिफोरा फैजोबबाय नै जा हिर'आबो मोनफैबाय फाखौ बेसेसो खारगोन टारगेटआ फाखौ बेसेसो खारगोन 15 फाक नै मानि थाखाय इदि गाननांगौ जादों एसे खोन्थाना होनाय मानि थाखाय प्लास्टिक गानदों बोथोरा एसे ज्रेद हासुबाय दं हासुबाय दं अखायाबो गारलाना बुस्थुआ बिराद टेनसन होबाय दं ओमफ्राय फिल्डआ माबायदि एसे खोन्थाना होदो माबायदि कन्डिसन नोंथांमोना मा नायनो हागोन बिराद हाब्रु नै बेयावबो हाब्रु नै माबा थास' बिबार जानो लुबैदोंमोन नै माथो बाजारफोरावनो ओंखारथाराखै थास' बिबार ओंखारथ'वालै ओंखारबाय खिन्थु दामिकनि तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं Itu guys, pantu sa kene kuase. Itu sa. Pantu sa. बेफोरबायदियाव खारनांगौ साख्रिनि थाखाय लोगोफोर उपाय गैया नाय नै आरो मानसि गोजौ बावखायसो इसिन एसे गाहाय बावबाथ' आदैसेयानो आरोना लोगोफोर आदैसे माने आदैसेयानोखा नाय माबायदि कन्डिसना दैनिया ओइ नै जाबाय था माबा थास' बिबारसो नागिरलाय बायदों फाग्लाया नहीं आदाया मा नागिरदों होनदों थास' बिबार नागिरदों बोरो थास' बिबारालाय थास' बिबार नै दैखौ नाय लोगोफोर नै बेसे सिन जादों नायना ला नोंथांमोना नाय आदैसेयानो नाय ए नै गांजेमा दंमारो गांजेमा गायो नै गांजेमा बडि दं আজি 10 পাক 10 आरो फाखोनि लथार दाबलि नुलायनो नै थाबायनाब्रा खेबसे ओरै ओरै ये मारो कमान्डस आं उनाव भिडिअ लानो दसे लोगोफोर नोंथांमोननि थाखाय नायना ला माबायदि हाब्रु नै अ माय गड लागाव लागाव कमान्ड कमान्ड ओरैबायदि हाब्रुना लोगोफोर नायना नोंथांमोना ओरै भिडिअ हमथ'ब्रा नोङा फाग्ला खारनाय मानि खालामनो बाय लोगोफोर भिडिअ नोंथांमोननि थाखाय खस्थ' खालामसै आरोना एसे मबाइला गोलैबा सेस दैयाव वाटारप्रुफबो नङा फाख्रिसै खारनाय लोगोफोर आङो नोंथांमोननो खोन्थागोन आं दा
नाय दैखौ नाय नायदो एबार लोगोफोर दैखौ माबायदि नाय नोंथांमोननि थाखाय आं खस्थ' खालामबाय थाबथाथ'बाय दसे बेखायनो दैखौ माबायदि नाय दैखौ नाय बेनो नायना नोंथांमोना उपाय गैया दैबारिबो खारनांगौ जायो आरोना लोगोफोर दहाय सासे एयाव थानायखौ भिडिअ हमनो होदोंमोन ओमफ्राय गावनाव भिडिअ खालामगासिनो लोगोफोर इमान खस्थ' खारगासिनो आसला ओमफ्राय आं 6 फालाव खारनानै थाबथाबाय बिराद मेंदो आरोना नै माखासे थाबथाजोब्बाय इसोरबो थ' बिराद हाब्रु दं हाब्रुआ ओरैबायदि जादों ना नै फाखोसेसो खारनानै हाब्रुखौ नाय ओरैबायदि हाब्रु जाखाबाय मा बुंनो आरो लोगोफोर ओमफ्राय दा मानसिफोर खारनानै माबायदि हाब्रु जाखो ओरैबायदि बोबथायोना बापरे बाप मा बुंनो लोगोफोर नै ओरैबायदि बोबथायो आङो 6 राउन्डल' खारबाय आरोना लोगोफोर गाबोन बारायलायनोसै थ' दाखालि 5 पाक खारदोंमोन ओमफ्राय दिनै 6 पाक ओमफ्राय गाबोन 7 पाक खानसै खेबसेनो बारायनो हाखाया हेगल एबार जोबसिन आरो नायना लोगोफोर आसलाबो होखावगासिनो लगाव मजा जा खारना माखाया जा बिथा दासो फैदो गोदान नै जा कमान्ड' बिथाङा लागायगासिनो हारसिंनो सबबो थाबथाजोब्बाय जा बिथाङा रानिं खालामबाय दं दा लगाव जा बिथाङा सेफटि खर' माबा गानखादों आरोना अखा हाबाबो सियि बायदि गगामोन ना नै फिल्डखौथ' नायनो हागोन नोंथांमोना नै माबायदि बांसिनसो दै दं नोंथांमोना दहाय भिडिअ नुखाबाय जानांगौ ओमफ्राय दाबो बिराद हाब्रु सल'गोफोर नोंथांमोना आङो लं जाम्प बारग्राखौ खोन्थानि माबायदि जाना दं कन्डिसना लं जाम्प बारग्राया ओरैबायदि माबा बालासो नालाय नै हाबसोला आरोना एख' नायनो हागोन बालासो ना लोगोफोर बेनिखायनो नै हाब्रुफोर माबायदि बायदि एसे दै गोथौ खारनानै खस्थ'आसैना बुहुद दैखौ नाय ओइ आसला रानारा फैबावबायसो लागाव वाह कमान्ड' लागाव कमान्ड' मायाव खामानिलाय लागाव गोलाव आगान हरनाय ना मायदि खालामा गासिनो दै गोजा नोंथांमोनाबो माने बिदि अखा बोथोराव प्रेक्टिस खालामगासिनो जाय बिदि बोथोराव प्रेक्टिस खालामगासिनो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खोन्थानो दाबावगासिनो नै जा खारगासिनो जा मंगल सिं हाज'वारि फैगासिनो कमान्ड' 6 रानि दाव दं खालामनांगौ ना आवगायो एसेबाबो 100% सियर एंगलफोरा जेनेबा माबा जायोना बेखायनो बेबायदि ब्याम खालामनांगौ जायो लोगोफोर भिडिअखौ नायना मोजां लाइक साबस्क्राइब कमेन्ट खालाम आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानै हाबफैदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय थ' गाइस नोंथांमोना बेबायदिनो आं भिडिअ लाबोनो नाजाबाय थासिगोन साननैनि उनाव भिडिअ लाबोनो हागोन आरोना लोगोफोर नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय थ' गाइस दिनै भिडिअ बेनोमोन थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन गाइस थ' बाय गाइस